अरे सिलेंडर कहाँ है? गैस के अंदर उसी पे। अरे पहले से निकलना था ना। नहीं सक रहे ना। नहीं होगा इसमें। नहीं होगा। अरे इसमें नहीं होगा। अभी ब्लॉक होने वाला है। अरे कोई बुलाना पानी। कैसे के बुलाएगा यहाँ कोई? ला मेरा कितना चल जाएगा? Ayo hai ma, tiga poso kantina. Ayo hai ma, tiga poso kantina. Hotel saya cakap apa? Nak pani tu nami ba? Betul ni sekolah kau jang badi habru menam kena kita kena nanti. नोंखौ गामिसिम दोनहैनो फैनोसै नामा आं? Don't be silly. आंखौ गामिसिम दोनहैनोनो बेंगलरनिफ्राय फैलायनोसै आरो नोङो? जोङो सारा जिउ मैगं खानाय, दुब्लियाव हाबा मावनाय, ना गुरनाय, सम बेफोरबायदि मिनिग्लाबनायखौनोथ' खालामगासिनो। आंनो बेखौल' बुंलाङो गाव बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय दावहा नांनो ओंखारलांदों होनना। बोहैथि आदाया आफादाव हाबनायाव नोंनि कनसेन्ट गैयामोन। सिङावनो था नोङो। ओंखारनो हो आं नोंखौ दिनै। हाया मोनथारबाय आं। आं सानो मालती आयं बायदि रोजा रोजा आइजोफोर दं जायफोरनि रावा नाख्रेबजानानै दं। समाजाव आइजोफोरा हौवाफोरजों समान मोनथाय गैयैखायनो बे हालोद। माबोरै मोगानि गायबावगोन आङो दा मानसिफोरनो? बिदि खालामनायाथ' जोंबाय थानाय अराव गिलुनानै होनाय बायदिसो जागोन। बे गथ'आसो मुजुजागोन, मिनिजागोन, एदावजागोन। आंनि जिउनि बै मोनसे आयदाखौ आं जेब्लायबो बावनो नाजाबोगासिनो आयं। गामिनि सुबुंफोरनि जेंनाखौ नों मानो गावनि मोदोमाव बोब्रेना लाबाय थायो? आं नोंखौ गले गले बुंबाय थाबोदों। बेफोरनिफ्राय एनाफ रिन्दाव आंखौ आंनि गावनि मेलेमखौ बाहायनो हो।